बिखायासो धब धब मावग्रोदों स्टेज बिदि प्रग्राम खालामफेराखै खालामदोंमोन आवगोलो कलेजफोरावबो सम सम खालामदोंमोन ओमफ्राय उनाव सोरबाफोर इनभाइट खालामबा थांखायो थांनाया सम सम थेवबो एकदम बे गिनायखौ सामलायनानै आरोना गियोलै सार बेयाव आंनिबाथ' साफ्रोमबो आइजो माहारियानो गियो आंल' गिया आरोना नंगौ सार दाबो मावहैयाखै बिखाया बाखि जि हक आङो बेबायदि एसेबां गेदेर प्रग्राम खुंगोन होननानै मिथिनायमोनब्ला हयथ' औ सार एसे बाराखौनो हरबावगौमोन आरो आं सानफेराखैमोन बिदि गाजा गोमजायै बिदि फालियो होननानै मानो होनबा हाबा जाखांनायनि उनाव बेनो फार्स्ट आंनि थाखाय गणेश फुजा माबा खालामनाय आरो इयाव एटेन्ड खालामनाय ओमफ्राय बिराद गोजोननाय मोन्दों बयखौबो बेयाव लोगो मोननानै हयथ' नोंथांमोना आंखौ मबाइलावसो नुबाय थायो दा नायनो बाबाबो फैजाबाय थायो खोना ना थेवबो जि हक माने बेयाव बर' मानसि नुबानो बयबो जोंनि थाखाय नोंथांमोना आंगोखा जों बयबो मोनसे न'खरनिनो फिसाखा बेनिखायनो जेरावनोखि बर' फिसा प्रग्रामानो जाथों मानो आं जेब्लायबो बेवहाय दान हरनो माने सिगांग्रो जायो बेयावल' नङा जायखिजाया जेरावखि जाया प्रग्रामफोर खुङा मानो आं आंनिफ्राय जिखिनि खामायो बेनिफ्राय एसेबाबो आङो बयनिबो थाखाय दान हरो आरो बेखिनि ओरैनोथ' आंनाव बिदि जेबो टेलेन्ट गैया नोंथांमोना जेरैबायदि माने आंखौ सानो टेलेन्टेड होननानै नोंथांमोन बायदिनो आंबो सासे साधारन मानसिसो ओमफ्राय बिनि गेजेरावनो दा आङो बुंगोन जायखिजाया जोङो मावा मानो जिबनाव गोसो होथाबनानै मेलेम बावसोमनानै जुदि मावो अब्ला बेखौ साक्सेस जानायाव नोंथांमोनखौ रावखौबो होबथानो हाया दिनैयो हयथ' आं दिनै जिखिनि लेभेलाव मोनफैबाय नोंथांमोना बयबो नुखादों खिजानि आंनि न'खर गैयामोन न'खर फसंबाय आं बुंनो थांला आंनि जारिमिनखौ बयनियावबो जारिमिन थाखायो जिहेतु थेवबो आं बेखौल' बुंगोन दुखु दाहानि गेजेरजों सौसि जिथु थांखि लागोन बेखौ मावफुंनायासो नोंनि साक्सेसखौ मोनहोखायो बेखिनियानो बाखि जिखिनि मावा मानो नोंथांमोना गोसो होथाबनानै मावलांबाय था सानसे साक्सेसखौ मोनगोन ओमफ्राय सारा सोंदों आंखौ मा बिजनेस मावो बिजनेसानो आंना दखान खुलिदों आङो बे सानैनो थारमोन आरो स्ट'रा रुमा बेनिफ्राय बेजों लोगोसे आङो माने दख'नानि बिजनेस खालामो मोजां माने कालेक्सन फैबाथाय आङो लाबोयो स्ट'राव आरो नोंथांमोनजों शेयार खालामलायो नोंथांमोनाव फसायोबा लायो स' नोंथांमोननि बिनि थाखायनो नोंथांमोननि फसायनायनि थाखायनो हयथ' आङो बे स्टेजआव दिनै गाखोनो मोनदों आरोना आरो बेजों लोगोसे आंना मोननै मोनथामसो चेनेल दं इउटुबजों लोगोसे ससियेल मिडिया जेनेबा फेसबुक इन्स्टाग्राम बिनि गरनैसो बिदि हाबनायजों दिनै बिसिम सौफैदों आरो बेजों लोगोसे आङो माने माने एक्सपिरियेन्स लानानै जेखौ माने आं खुद मोजां रिजाल्ट मोनदों फिसा फिसौ मोननैसो आङो मेडिसिन शेयार खालामो नोंथांमोनजों न'आवनो बानायनाय लकेल दा सोरबा मुलि आरो ओमफ्राय बेखौथ' मिथिखायोआनो बांसिनानो गतिके आंनियाव नोंथांमोना निसय मोननो हागोन आरो बेनि मोजां फाहामथायखौ आरो बेयाव आङो एक्सपिरियेन्स लाखानाय बेखौनो आं भिडिअ शेयार खालामबाय बेखौ बारा शेयार खालामला बाखि बेखिनियानोमोन नोंथांमोननि समखौ आं बारा लाला ओमफ्राय आंखौ बेयाव जौस्राङाव फैहोनायनि थाखाय कमिटिनि साफ्रोमबो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना रैजोब फैनानै नायफैनायनि थाखायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय मिनति नार्जारि उदालगुरिनि रावबा जाफैदों बिनद बर' जोंनि बे कमिटिनि मानगोनां बिस्वजित गयारि बिथांखौ मान बावफैनो थाखाय खावलायनाय जाबाय मिनति नार्जारिखौ जाखांफुनाय इउटिउबार रिल्स मेकार बिजनेस पार्सन बिजनेस वुमेन बहुत बिजनेस दं ना जायाखै खिथाजोबाखै बहुदता बिजनेस दं खिथाजोबाखै बेनि जाबाय बिराद तकलिफजों फैनाय मानसि बिराद खस्थ' खालामना फैनाय मानसि एक्सपिरियेन्स मोनगोन जिबनाव बिराद थिखिदि दंमोन जिबनाव बिराद रोंगोयो सिगां लानाय बहुत थेंक इउ गड ब्लेस इउ थेंक इउ भेरि माच